खुलुमबाय रायजोफोर दिनैनि स्पेशल आलासिया जाहैबाय बिटिआर चिफ प्रमद बर' सार फैगासिनो दङ बिथांनि बिबुंथिखौ नोंथांमोनखौ जों दिन्थिलांगोन सल'फोर नायलांगोन दिनैनि गोथार मंगलबार सानसौफु समाव जोंनि बे बिश्वनाथ जिल्ला बाथौ गौथुमनि गोथार सिबिसालियाव जोंनि मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा सौफैदों। आफा नोंखौ आखाइ खबजबना हान्थु खेरायना खुलुमदों, बोर बिदों। जिउनि गावनि नखरनि दुलाराय बुहुमनि मोजांनि थांनाय बिसायख'थिनि समाव आं फैदोंमोन। बै समाव जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोना आंखौ लोगो हमदोंमोन आरो हैखालि आं बुंलांदोंमोन जे जिल्ला एबसुनि जथुम्मायाव फैयोबा आंबो हाबलांगोन बिदि होननानै फोरमायलांदोंमोन। आरो बे हिसाबै दिनै बेवहाय आं हारसिं नङा, जोंनि इएम नोंथांमोना बयबो सिनायखायो रन्जित बसुमतारी बिथाङाबो दिनै जों जयै फैदों आरो तामुलपुरनि बारग' एमएलए जोंहा सन्दि बसुमतारी। आसलते जोंहा नामखौ मोजां दासो मोजां गाबज्रिदों, बिथांनि मुङा सन्देश्वरानो जामार नांगौ। बसुमतारी बिथां लोगोसे आंनि लोगो आरो बिथांखौ आसामाव अमानि मानसि होनना बुङो मनज बसुमतारी आरो लोगोसे सासे डक्टर हरिकृष्ण डेका बिथांमोनबो दोङो आरो बेजों लोगोसे एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी बेवहाय दङ आरो नोंथांमोननि आंगो बयनिबो आंगो बिथां दीपक जोङो बिथांखौ साइन्टिस्ट होनना बुंबानो बयबो मिथिखायो, जोंनियाव बारा साइन्टिस्ट गैया नालाय बिथाङाबो दिनै दंफैयो आरो बाथौनि गासैबो दैदेनगिरि नोंथांमोन आरो बाहागो लाफैनो हानाय बिदा फंबाय बिब' बिनानावमोन, आं बयनिसिमबो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आङो बावहरदों। दिनै बेवहाय आफा बोराइ बाथौनि खाथियाव दान्दिसे सम आर'ज गाबनो मोननानै आङो गोसोखौ जोबोद मोनसे गोथार अनुभब जादों। दा बे समाव आङो बेखौनो बुंनो सानदों जे बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लायाव गोबां मानसिया जोंनि बर' फिसाफ्रा हादानावनो रायजो जाना थानायखाय बायदिसिना जोंनि जि अनुष्ठानफोर जोंनि जि इन्स्टिटिउसनफोर बेखौ जोङो बानायनो हायाखैमोन। नाथाय लासै लासैनो बयनिबो गोसोआव फैदों जे जाय जेराव जि धोरोमखौ सिबिनानै दङ बेवहाय थानसालि लुनाय बायदिसिना धर्मीय अनुष्ठानफोरखौ नुनायखौ बयबो सानदों आरो आं बेखौ मोजां मोनदों। आरो आगोलफ्राव फरायसा आफादनि मेल मिटिंफ्राव फैनायावबो जोङो बेखौनो खावलायबाय थादोंमोन जे जोङो आरो रावबो बे जायगाखौ नागारनानै थांनो मोननाय नङा, मानोना दिनैनि थासारिया सोलायबाय आरो बिनिखायनो बेवहायनो जोङो फैगौ 100-200 बोसोर संसार जानायनि प्लेनिंखौ खालामनांगोन। बेखौ जोङो बै समाव गोबां रायलायनाय जादोंमोन आरो आं जि समनिफ्राय सनितपुर जिल्ला बै समाव बोखावजायै सनितपुर जिल्ला एबसुमोन, गोबां थासारिया गाज्रिमोन, पुलिस मिलिटारिनि अपारेशन बै समाव जेब्ला फैदों बै समनिफ्रायनो सनितपुर आरो बिश्वनाथनि माखासे संसार जानायनि थासारिफोरखौ लानानै आङो जोबोद क्ल'सलि बेखौ स्टाडि खालामदोंमोन आरो दायो बेनिखायनो जे जोंनि सरकार बिटिसिआव दानायनि उनाव नाजाथाबनानै बिश्वनाथ जिल्लायाव जेसेबां हानि जेंना दङ फ्राय जोबनाय फारसे फैबाय। बिश्वनाथ जिल्ला हिसाबै 8000नि बारा जाबाय आरो फ्राय 700सल' मोननो दंबावो, बेखौबो आङो रायलायबाय थादों। बे 700खौ होनो हायोबा बिश्वनाथ जिल्लायाव फरेस्टआव हानि जेंनाया जोबसिगोन। दा बेखौ जेरैखि जाया नाजाबाय थादों। गुबुन मोनसेया सनितपुराव एसे बारा दङ, मानोना बेवहाय वाइल्ड लाइफबो दङ, बेफोरखौ लानानै एसे हेंथा होग्राबो दङ। दा बेखौबो नाजाबाय थानाय जादों
आरो दा गासै 60 गामि बिटिआरआव हाबनाय जाबाय दा बाखि थालांनाय गामिखिनिखौ जोङो लासै लासै सोनो सानदों नाथाय बेवहाय आं नोंथांमोनखौ खावलायगोन जे जिहेतु जोंनि गोबां सुथुरफोर दङ आगोलफ्राव जोंहा गहपुराव गोबां मानसि थैबाय गोबां जोंहा मा होनो खहा जादों ओंखायनो एबार जों खामानि मावनायखौ जोबोद स्ल' एन्ड स्टेडि मोजाङै जोङो लासै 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 दावगालांबाय थादों आरो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना 24 घन्टा बे हारिनि बाथ्राफोरखौ लानानै खामानि मावगासिनो दङ एनडिबिनि बारग' दैदेनगिरि आथिखालाव सरकारावबो दङ बिथांमोननिफ्रायबो बयबो जयै खामानिखौ नाजाबाय थानाय जादों दा बे हिसाबै मावफुंनो हागोन होननानै आं मिजिंथिदों जोंहा मावनांगौआ जाबाय मा राव थुनलाइ जोंनि हारिमु जोंनि धोरोम बेफोरखौ जोङो हमथानानै लाखिनांगोन मानोना जोंनि जि फिल'सफि जिहेतु जोंनि दर्शन होननानै बुङो बे दर्शना जि फिल'सफि बियो मालायजों गोरोबा सानस्रि सात्र सानस्रिया जोङो गोबां सानोब्लाबो जे गुबुन हारिफ्रा संसार जानाया जोबोद गोरलै बिथांमोननिया सोद्रोमसिन बिथांमोननिया मोजांसिन नाथाय बेबायदि सानोब्लाबो जे जाय हारिया बयनिख्रुइ गोजामसिन हारि बे हारिया गावहानो माखासे गोदोनिफ्राय मोनबोनाय गासिबो जोंहा आसार खान्थिफोर दंजोबखायो जोङो मालायजों थाबनो गोरोबनो हाया जोङो हाजार लेखा गोरों जाथों बिथाङाबो साइन्टिस्टबाबो हयथ' अमा बेदर नुयोबा खुदिया गयो नङा होमबा खांख्राइ साम' नुयोबा नाफाम नुयोबा गयनांगौ खुदिया दा ओंखायनो जोंनि गाननाय जोमनायफोरखौ सोरबा आर'नाइफोर लाबा मेगना माने एसे गिदिर जायो टाउन सहरफ्राव नुबा बेयो माने लेखा गोरोंबाबो बे केरेक्टारा थागोन आरो ट्राइबेल जानो थाखाय मोनबा केरेक्टार नांगोन दा गुबुनफ्रा ट्राइबेल जानो नागिरदों बिथांमोना बे केरेक्टारा गैयैखाय बिसोर जानो हायाखै दा ओंखायनो जोङो गावनि हारिखौ लानानै उन्दै साननाय गाहाय साननाय माबा साननाय बेखौ गारनानै गेरेमसा हारि दानो थाखाय बड'फाया बिबान होलांदों आरो गेरेमसा हारिनि सिन्ताजोंसो जों आवगायनांगोन आं आबादानो माव बेफारानो खालाम साख्रि माव जियानो जाया माने दा बेखौ जाहाथे बयबो सिन्ताखौ लाखियो आरो दानाय लुनाय बायदिसिना खाम सिफुं जथा बे गासैबो गामि गामि सोलिनांगोन दा बेखौनो नोजोर होनानै आं दाख्लै लोगो मोनजेनदों आरो आं हा दङना गैया होनना सोंदों आरो इखालि आं बुंदोंमोन जे बेवहाय 20 लाख हरनाय जागोन नोंथांमोना थानसालिखौ लु दा आङो नैबे जोंहा बिदा फंबाय बायदि जों गोबाव समनिफ्राय फैगासिनो दङ दा बेखौ बुंदों आङो जे बियो एसे बेफारबो खालामो नालाय दा ओंखायनो रायजोफोरजों लोगो नांनानै माने प्रजेक्टखौ 50 लाखनि बानायनो दा जोंथ' 20 लाख होबाय खिन्थु प्रजेक्टखौ 50 लाखनि बानायनो बुंदों हारिफोरनि गेजेराव बानायनो नालाय एसे मेगनाव नांनाय जागोन औ आरो बेवहाय मानसि थाफैनो हानाय न' जानांगोन फिसा गेस्ट हाउस थानसालि आर'ज गाबनायनि थाखाय गासैबो जिनिसा आरोबाव मा जागोन बाथौनियानो जा जोंनि हारिनि लिडारफ्रानो जा सोरबा सानजाहा थाङोबा मालाबा थालांनांगौ जायोबा बेवहाय जाहाथे थानो हायो ओंखायनो 10-15 जन मानसि थानो हानाय मोनसे जायगा बानायनानै दोननांगोन बेवहायनो थालांनो हायो रायलायलांनो हायो बे बेबस्थाखौ जाहाथे खालामो जोंबो आरो मदद हरबावगोन जोंहा बिथाङाबो फैदो बिथाङाबो मायबा उनाव नाजागोन दा बे हिसाबै जोङो जाहाथे 50 लाखनि मोजां गिदिर मोनसे प्रजेक्ट बानायो आं बेखौ खावलायदों आरो दिनै गोलाव बाथ्रा बुंला फरायसा आफादनि जथुम्मायाव थांगोन दा जोबोद डिसिप्लिनाव जोंहा दङ दायो आगोलनिफ्राय लोंनाय जानायफ्राबो खमायबाय दा ओंखायनो हारिखौ बोरैहाय जौगाहोनो हायो दिनै बिश्वनाथ सनितपुर जिल्ला मोनसे समाव एसे गुबुन हारिजों नेवसिजानायमोन लासै लासैनो गुबुन हारिफ्रा जोंनिखौसो मोजां मोनग्रा जाबाय बिथांमोना लासै लासैनो मोजां मोनग्रा जाबाय आंथ' आगोलाव फरायसा आफादाव फैब्लाबो बिथांमोना बिराद जबरदस्त खालामो तेजपुराव हाबलांनांगौ साहा लोंलांनांगौ उमुगनियाव जिरायलांनांगौ माने जोंनि हारिया जेसां गुबुन हारिफ्राबो गोबां जोंनि बाथ्राफोरखौ बिथांमोना सोलोंनो नाजायो दा ओंखायनो जि खामानिखौ जों मावगोन एसे मोजाङै मावनांगोन आरो बे थानसालिया जाहाथे जोबोद मोजां जिल्लानि मादाव साबना हामना मोजां समायना जायो बिनि थाखाय डिजाइनखौबो बेबायदि खालामनानै जाहाथे मोजाङै नुयो आं बेखौनो बुंबाय आरो बयनिसिमबो खुलुमनाय सिबिनायखौ बावहरनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय